लादेरनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बयनिबो सिबिजाथाव मानगोनां आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म आदा बिथां, बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिकास स्वर्गियारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, रोमदोन बसुमतारी, जोंनि माननि आलासि मुंख्लंनो बिबार बावनाय आरो फारौ बिरहोनाय, गुबुन गुबुन जोंनि रेलि हाबाफारि दङ। बेयाव सफैनो हानाय सालबारि कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर जगत चन्द्र बसुमतारी बिथां, मानगोनां सुदिन बड'सा बिथां, मानगोनां सीताराम बसुमतारी आदा बिथां आरो गोबां आलासि नोंथांमोन, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर', फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन, एबसुनि मावथि बिबानगिरि नोंथांमोन, गिबियावनो आङो दिनैनि बे गोथार गायसननाय सान, 57थि जे फाउन्डेसन डे, बे गायसननाय साननि बयनिसिमबो माहारियारि आफादारि आंनि गोजोन हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। गोलाव बाथ्रा बुंनाय नङा। जोंहा दसे समनि उनाव सावरायनाय हाबाफारि दङ। बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन, बेनि आगुनि आरो आथिखालनि सम, बेनि हाबा मावनाय, जोंनि थांखि आरो नोजोर, बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि जि बाउसोमनाय, बिनि सायाव आलासि बिथांमोना बिबुंथि लाखिगोन। दा बेखायनो दिनैनि बे गायसननाय सानाव गिबि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिकेश्वर नार्जारि बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबबाय। बर' हारियाव गोदान जावरिखांनाय आरो गोदान मोनसे रिभलिउसन, बर' हारिखौ थांना थानायनि मोनसे मिजिं आरो लामा दिन्थिनानै गालांनाय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा, रैखाथि आरो जोंनि सिनायथि, जोंनि जि आइडेन्टिटि, जोंनि जि सार्भाइभेल आरो जोंनि जि एक्जिस्टेन्सखौ गोग्गोम आरो गोरा गोथां खालामनानै गालांनाय आरो दिनैसिम बर' हारिया, दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बिथांनि आदर्शखौ लानानै जोङो हाबा मावगासिनो दङ, गेरेमसा माहारि दानाय, बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै जोङो जेब्लायबो हारियाव जोङो ज' ज' इउनिटिनि आरो गोजोननि मोनसे लामाजों बुहुमाव बर' हारिखौ जौगासार बर' माहारि हिसाबै गायसननाय, बे थांखि आरो आदर्शनि जि बिगोमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउमानिसिम आलो गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। गेदेमा मुंख्लं बिथांमोननि सोरगोआरि जिउमानिसिमबो बिथांनि अराय गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबादनि सिनायथि। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमनि दरबाराव जेब्लायबो जोङो गोख्रों हारि हिसाबै, शक्तिसालि हारि हिसाबै गायसननायनि थाखाय जोङो हाबा मावगासिनो दङ आरो बे हाबा मावनायनि गुदि हमग्रा, मेइन बैथा हमग्रा आफादा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। दा बेखायनो दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि फिरफिलानि सिङाव थानानै आरो बे फिरफिलानि बिरहोनायनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 10,000 मावथि बिबानगिरि, जोंनि मिरुनि, जिल्लानि, स्टेट कमिटिनि, इउनिभार्सिटिनि कमिटि, कलेज इउनियन बडि, जिल्ला कमिटि, आन्सलिक कमिटि, इउनियन कमिटि, गासैबो जोङो दिनै फिन खेबसेबाव थांखि लाबाय आरो जों थांखि लायो जे, जों समायखिरा लायो जे दुलाराय बर' माहारि थांना थानायनि थाखाय, बिनि सिनायथि, बिनि रैखाथि आरो बिनि थामोनथानि थाखाय दिनै फिन खेबसेबाव जों समायखिरा लायो। बुहुमाव बर' हारिखौ एक इन्सि आरो एक बिन्दुबो खुनु कारनाव जाहाथे जोङो मालाबाबो नेवसिजानो, नासयजानो गोनां जाया आरो जों मालाबाबो जाहाथे जोङो गोग्लैसोनाय हारि हिसाबै जाहाथे जोङो गोग्लैफिननो गोनां जाया। बे गासै बिथिंखौ लानानै, गासै बिथिंनि जौगानाय, गासै बिथिंनि जोंनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारि सिबिनाय, हारिनि साफा साफा फाइखि मावथि हिसाबै हाबा मावलांनायनि जों दिनै समायखिरा लाफुंबाय आरो फैबाय थानाय हाजार बोसोरसिम दुलाराय। फरायसालिखौ गायसननायनि थाखाय, फोथांना लाखिनायनि थाखाय, बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय गासै बिथिंनि जि मोनसे बावसोमनाय, जोंनि डेडिकेसन, जोंनि डिभ'सन, डिटारमिनेसन, बे बिथिङाव जों हाबा मावनांगोन। आरो बड'फानि आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बिएसि, बिटिसि आरो बिटिआरनि उनाव आरोबाव गोलाव सम लामा हान्थिनानै जोबथा थांखिसिम सहैनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिखौ सिबिलांनायनि मोनफ्रोमबो बिन्दुआव, मोनफ्रोमबो आन्थोराव एसेबो खम जायालासिनो जेब्ला हाबा मावनांगोन होननानै दिनै जोङो थांखि लायो, समायखिरा लायो। आरो बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, thank you. जय हारिनि, जय हारिनि। एबसु long live! एबसु long live! गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'।